खुलुमबाय मीडिया नायगिरि बिथांमोननिसिम यूनाइटेड फोराम अफ एक्शन DFB जानानै खुलुमनाय जासिग्रोबाय आरो दिनैनि जे प्रेस मिट बे प्रेस मिटआव बाहागो लानो हानाय जोंनि यूनाइटेड फोराम अफ एक्शन DFB लोगो आफादगिरि सायख्लं बसुमतारी बिथां आरो लोगो आफादगिरि नायस्रां औवारी बिथां आरो जोंनि गासै दैदेनगिरि बिथांमोना बेहाय दिनै थुबुर जादों आरो गिबियाव आं बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय जे जों दिनै मोनसे गोनांथार जे बाथ्राखौ लानानै जों दिनै मोनसे क्लियार मोनसे बाथ्राखौ बुंथिनो नागिरदों नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै जे दाख्लै बावैसो जे जालांनाय बाथ्राखौ लानानै जे खान्दा बा बिग्राय बसुमतारी बिथाङा इन्डिभिजुवेलि दिनै मोनसे पलिटिकेल पार्टियाव दा BPF आव बिथाङा जयेन जाहैदों आरो जयेन जाहैखांनायनि उनाव दिनै बिथाङा यूनाइटेड फोराम अफ एक्शन DFB बे आफादखौ दिनै नाम लानानै बिथाङा बाथ्रा बुंदोंमोन जे दिनै आंजों लोगोसे दिनै यूनाइटेड फोराम अफ एक्शन DFB नि दैदेनगिरि बिथांमोनखौ बिथाङा दिनै खावलायदोंमोन दा बेवहाय बे बिथांनि थाखाय मोनसे जोंनि सायाव जे बाथ्रा बुंनायखौ सोरनिफ्राय अथरिटि मोननानै बिथाङा बुंदों बिनि सायाव जों दिनै गोख्रोङै बाथ्रा बुंनो नागिरदों जोंहा जाहैबाय यूनाइटेड फोराम अफ एक्शन DFB मोनसे इन्डिपेन्डेन्ट मोनसे दिनै अर्गेनाइजेसन आरो बे रावनिबो बेनाराव जों दिनै गैया आरो बेवहाय उइदाउट कनसार्न दिनै सोरबाया फोरामनि अथरिटिनि उइदाउट कनसार्न दिनै इन्डिभिजुवेलि जयेन जाहैनानै जोंखौ बाथ्रा फुनदेरनायनि सायाव जोङो गोख्रों रावै सोंखारिदों जाहाथे बिथाङा बे रावखौ बुंनो नाङामोन इन्डिभिजुवेलि गाव दिनै जयेन जाहैदों सिरियै गाव पलिटिकेल लेभेलाव थानानै खामानि मावनो बिथाङा हयथ' सानदोंब्ला मावहैनाया सिरियै थांनाया मोजां दा बेवहाय जोंनि यूनाइटेड फोरामनि दैदेनगिरि बा अर्गेनाइजेसनखौ लेंहरनांगौ बा बुंनांगौनि जेबो खोथा गैया जाहाथे बे बिथांनि थाखाय गोरोन्थि जादों आरो जों यूनाइटेड फोराम अफ एक्शन DFB दिनै गोथौ आरो गुवार बाथ्राखौ सिन्था खालामनानै जों दिनै मोनसे ज' जादों आरो बेवहाय गोबां जोंहा जेंना दं जोंहा बे जेंनाया दिनै सुस्रांजानायनि लामायाव फैयाखै दा बेखौ पलिटिकेल भाबै प्रेसार होनो थाखाय जों दिनै मोनब्रै जे गावस्रानानै थानाय जे आफाद बे आफादा दिनै जों गोग्गोमै खौसेथि जानानै जों सरकारखौ दिनै प्रेसार होदों आरो बे प्रेसार होनायाव दिनै जोंनि इउनिटिनिफ्राय सोरबाया दिनै गुगालांनो नागिरदोंब्ला बेवहाय हयथ' एसे सिन्था खालामनाया मोजां जोंनि इसुखौ जोंनि जेंनाखौ जुदि बोस्रांनांगौबा जों इउनिटियै थानांगोन आरो इउनिटिनि गेजेरजोंसो जोंनि जेंनाखौ बोस्रांनायाव दिनै बे जाफुंसारगोन जों बेखौ हास्थायो ओंखायनो आं लोगोफोरखौ खावलायनो लुबैदों जोंनि यूनाइटेड फोराम अफ एक्शन DFB जेसेबां सोद्रोमाफोर दं जाहाथे गोनो गोथो सिन्था खालामनाङा दिनै पलिटिकेल पार्टिया दिनै बे बोसोरबानि थाखाय खिन्थु जोंनि जेंनाया सोरबा बोसोरबाजों जोबनाय बे जिनिस नङा बेखौ बोस्रांनांगौब्ला जोङो दिनै गोग्गोमै खौसेथियै थानांगोन आरो जायफोर सिस्टेमाव थानाय मानसिफोरखौ जोङो दिनै जों ज'यैनो बाथ्राखौ बुंहोनांगोन बेखौसो जों दिनै हास्थायदों ओंखायनो जोंनि जेसेबां यूनाइटेड फोराम अफ एक्शन DFB सोद्रोमाफोर दं बिथांमोना जाहाथे गोनो गोथो जानाङा दिनै जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा जोंनि यूनाइटेड फोराम अफ एक्शन DFB जेसेबां दैदेनगिरि दं दिनै सान हर जिरायाखै दिनै जेंनानि सायाव सिन्था खालामदों जेंनानि सायाव दिनै नाजादों आरो जेंनानि सायाव दिनै सोरखौबा लोगो हमनानै बाथ्रा बुंदों प्रेसार होदों खिन्थु दिनै जों मिडियानि गेजेराव बेफोर बाथ्राफोरखौ दिनै बुङाखै खिन्थु स्पेसियेलि जों यूनाइटेड फोराम अफ एक्शन DFB बे बोसोरसेनि गेजेराव गोबां खामानि मावदों बहुद खामानि मावदों दिनै जोंनि जे थांनाय समफ्राव जोङो दिनै दिल्लीयाव
लोगो हमहैनानै बाथ्राफोरखौ दिनै फोरमायदों जोंनि जेंनानि सायाव दिनै स्टेट अफ गभर्नमेन्ट अफ आसामावबो दिनै जोंनि जेंनानि सायाव दिनै इउनाइटेड फराम अफ एक्सन डिएफआ दिनै जोंनि बाथ्राफोरखौ फोरमायनानै होदों दा बेवहाय जों इउनाइटेड फराम अफ एक्सन डिएफआ मोनसे गुरुत्त जों होजादों आरो बेखौ नायोब्ला जोंनि सेंग्राफ्रा दिनै गोदाव सोराव जानाङा दिनै खौसेथि इउनिटियावनो थानांगौ आरो बबेबा मोनसे सोरनिबा प्रल'भन सोरनिबा मोनसे लब देखायनायाव जाहाथे इन्डिभिजुवेलि बाथ्राखौ सिन्था खालामनानै माने राजनितिकफ्राव जाहाथे बाहागो लाया माबा जइन जाया आं बेखौ खावलायदों जोङो टाइम एन्ड सिटुएसना जेब्ला फैयो इउनाइटेड फराम अफ एक्सन डिएफआ बे बाथ्राखौ सिन्था खालामगोन खिन्थु दायो जोङो जेंनानि सायावनो दिनै खौसेथियै सिन्था खालामगासिनो दं आं बेखौ जोंनि गासै कलिग्सफोरनि गेजेराव आं फोरमायहरनो सानदों आरो बावैसो सिगां जोंहा बे दाख्लि मोनसे स्टेटमेन्ट बिथांमोनहा होदों बेवहाय फिलिप नार्जारि बिथाङा जोंनिनो इउनाइटेड फराम अफ एक्सन डिएफनिनो चिरां जिल्लानि नेहाथारि आरो दिनै सासे बिबानगिरि बेवहाय दंफायो जाय मा होनो रुबु ब्रह्म बसुमतारी रुबु बसुमतारी रेसन होनो बिथांखौ दा बिथांमोना जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्सन डिएफनि उइदाउट कनसार्न उइदाउट दिनै साजेसन लायाजासे माखासे बिथिङाव प्रेस मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुंदों दा बेवहाय बिथांमोना बिदि बुंनो नाङामोन फराम हिसाबै जोंनाव अथरिटि पार्सन दं अथरिटिनाव कनसार्न लालायनानै बाथ्राफोरखौ क्लियार बुंनोबा हामगौमोन दा बेनि सायाव जाहाथे नेक्स्ट बिथांमोना जाहाथे बे रोखोम मोनसे स्टेटमेन्टखौ होआ आं बेखौ खावलायबाय आरो आनफर्चुनेटलि बै समाव मोनसे गोबां माने बेवहाय बाथ्रा हाबनानै दं दा प्रग्रामखौ लादोंमोन दिनै प्रग्रामा जुरिजेननाय समावनो मोनसे सरकारनिफ्राय मोनसे माबा होदों जोंखौ माने होबथानाय डाइरेक्टलि होबथानाय होननायखौ जोङो मोनाखै माने दसे सम नेथ' बे बाथ्राखौ बिथांमोना बुंदोंमोन खिन्थु जों रिपिट बे खामानिखौ दिनै माने सम आरो थासारिया जोंखौ माने थोनाखिसै दा जायनि थाखाय बेखौ जोङो दोनथ'नो गोनां जादों आरो एक्सुवेलि बे ड्राग्स आरो एन्टि ससियेल जेखि एक्टिभिटिस बिनि सायावथ' इउनाइटेड फराम अफ एक्सन डिएफआ गोख्रोङैनो मोनसे बाहागो लादों आरो बेखौ जोङो फोरमायहरनो सानदों जाहाथे बिनि सायाव दिनैसिमबो जिरायनाय गैया जेराव लोगो मोन्दों बे हाबाखौ मावबाय थादों आरो आङो रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे फोरमायनो सानदों जाहाथे बेखिनि ड्राग्स आरो एन्टि ससियेल बिनि बेलायाव जुदि सोरबाया दिनै मा होनो बेखौ रायजो राजानि गेजेराव जाहाथे माबा खालामनो हायाखैब्ला दबथायनो हायाखैब्ला बेखौ जाहाथे जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्सन डिएफनि माबायाव जाहाथे बिथांमोना फोरमायहरनो हागोन आरो बेवहाय जोङो मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों जाहाथे इनिशिएटिभखौ जों लानायनि बेबस्थाखौ जोङो लागोन आरो बेवहाय समाजारि जेसेबां माबाफोर दं प्रब्लेमफोर दं बेवहाय जोङो इउनाइटेड फराम अफ एक्सन डिएफआ दिनै बाहागो लाबोदों जेराव जे प्रब्लेम जादों बेहाय बाहागो लादों लास्ट मोनसे कुइसन एनडिएफबि मुंख्लं नखरफोरनियाव माने खौरां लानाय बा गिदिंनायनि मोनसे हाबाफारि लादोंमोन दा बे खामानिया बेसेबांसो मावफुंजादों इउनाइटेड फराम अफ एक्सन डिएफआ बे मोनसे डिसिसनखौ जों लानानै दोनदोंमोन आरो सम आरो थासारिया मोनसे माबायाव जोंखौ माने खाबुखौ होथ'वाखै मानो होनोब्ला गिदिंनाय समाव जोङो माबा मोनसे बिथांमोननिसिम खौरां लाहैनायाव जोङो जोंनि फरामनिफ्राय माबा मोनसे एरेन्जमेन्ट जों खालामथ'नो हायाखै आरो माखासे बिथिङाव जोङो जोंनि अर्गेनाइजेसनेलि माखासे मेटाराव जोङो दिनै बिजि जानानै दं ओरैनो बेखौ जों फोसावनानै दोनखाबाय जों हाबनायनि बेबस्थाखौ जों लादों एक्स एन डि बि हिसाबै आथिखालाव दासिमबो फेक्सन हिसाबै दं नामा जेरै आरडि
एएस बेफोरबायदि दासिमबो दङ नामा नोंथांमोननि गेजेराव? एक्सुवेलि बे बुस्थुखौ थांनाय जेनाखि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि 2022नि जोङो 21 अक्ट'बराव जेब्ला नैबे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ जेब्ला दादोंमोन दिनैसिम बोसोरसे जाबाय दा बै दाजेननायनिफ्राय जोंनाव फेक्सन होननाय माबायानो जोंनाव गैलिया आरो बेखौ जोङो दिनै खुगायावबो लाबोआखै सोरबा आरडि फेक्सन सोरबा एस फेक्सन पि फेक्सन डि फेक्सन होननाय बाथ्राया जोंनि खुगायाव बै समनिफ्रायनो गैलिया दा जों मोनसे इउनाइटेडलि जों दिनै मोनसेल' थांखिजों मोनसेल' गोसोजों जों खामानि मावदों बेवहाय सोरबाया बुंलाबायदोंबा बे गावनि खोथा खिन्थु जोंनाव जों मोनसे अर्गेनाइजेसन जोङो जाबाय जों प्लेटफर्मा जोंहा दिनै मोनसे फुल फ्लेजेड जाबाय आरो जोंनि मट'आनो जाहैबाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि जे मट' जों गोजोन खौसेथि आरो जौगानायखौनो लानानै जों दिनै आवगायदों आरो खौसेथिनि गेजेरजोंनो जों दिनै आवगायगासिनो दं बेवहाय सोरबाया फेक्सन वाइसै लादोंबा बुंदोंब्ला बे गावनि खोथा खिन्थु जोंनि अर्गेनाइजेसन हिसाबै जेसेबां जोंनि सोद्रोमाफोर दं मोनसे थांखिजों खामानि मावबाय थादों। थेंक इउ सार। फैबाय थानाय समावहा थोंजोङै एक्स एनडिएफबि हिसाबै बिसायख'थिफोराव बाहागो लागोन नामा थोंजोङै? एक्सुवेलि बे बिसायख'थिनि बेलायाव जोङो सम आरो थासारिया माने जेब्ला फैगोन जोंनि गेजेराव डिसाइड खालामगोन आरो जोंहा जेंनानि सायावनो जे खामानि मावनांगौआ बहुद दङ दा बेखौ लानानै अर्गेनाइजेसनेलि जोङो जेबो डिसिसन जों लाथ'वाखै आरो दिनै बेनि बेलायाव जोङो जेबो कमेन्टखौ होथ'नाय नंलिया आरो